आं गिबियावनो मांग्रां प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावनो लुगैदों। बिथांनि अननायावनो जों कक्लाबारि समस्तिनि सिङाव मोन 18था मन्दिर आरो नामघर बा कीर्तनघरनि अनसुंथाइ महरै 2 लाख रांहाय मोननो हादों। थारैनो दिनै नैबेवहाय चौधुरीपारा गामिनि अलंबार बाथौ थानसालियावबो आं गोबाव समनिफ्रायनो बिथांमोनजों सोमोन्दो लाखिनानै बायला जिला थानाय बे बाथौ थानसालिखौ फाहामनानै होगोन होननानै बुंदोंमोन आरो बेखौ दिनै होनो मोननानै आं गावखौनो गोग्गानाय मोनदों। आं आसा खालामो मानगोनां बिथां प्रमद बर'नि जिखिनि समाजारि बिथिं फारसे सोलोंथाइ बा थुनलाइ मोनफ्रोमबो बिथिं फारसे फोसाबलु नोजोरजों दावगाबोनो नाजानाय नैबे बर' हारिखौ बा जोंनि बड'लेण्ड रायजोनि गुबुन गुबुन जनगोष्ठीनि हारि माहारिफोरखौ धोरोम बिथिं फारसेबो जौगाहोनो नाजानाया थारैनो बिथांनि थाखाय बा जोंनि थाखाय मोनसे बाख्नायथाव हाबाफारि होननानै आं सानो। आरो फैबाय थानाय समफ्रावबो बिथांनि जिखिनि थांखि आरो नोजोर बा सरकारा जिखिनि मावनो लानाय खामानिफोर बे खामानिफोराव समाज हारि धोरोम मोनफ्रोमबो बिथिं फारसे जौगानायाव खाथि सोमोन्दो थानानै नैबे स्किम्सफोरखौ होनो हाबावगोन होननानै आं आसा खालामो। आरो लोगोसे जोंनि रायजो राजा बिथांमोनखौबो आं खावलायनो लुगैदों जोंनि सरकारा जिखिनि खामानि मावनो लानाय बे खामानि मावनो लानायफोराव बिथांमोना बिजिरनायनि गेजेरजों जोंनि सरकारखौ अरायसमबो जाहाथे मदद होबाय थायो बेखौ आं दिनै अलंबार बाथौ थानसालिनि रायजो राजा बिथांमोनखौ गुरैयै खावलायदों। गुबुन हारिफोरनि बिथांमोननि मन्दिरफोरावबो माबा मोनसे होनायानो जादों। दाखालि बावै जों जालायावबो जाला भिसडिसियावबो 2 नामघर मोनसे आरो कीर्तनघर मोनसे एसामिस सुपा दंमोन बेयावबो जों होनाय जादों। बिनि उनाव दिनै 2थि सान महरै जों बेयाव होनाय जादों। गासै दिनै 4 रानगोन बे 4नियाव गेजेरावनो मोनसे दक्षिण सुपा होननाय मोनसे सिमला दक्षिण सुपा होननाय एसामिस सुपा दं। बेवहायबो एसामिसफोरनि नामघराव दं। आं आसा खालामो जोंनि कक्लाबारि समस्तियाव जों रानलायनायनि गेजेरजों नामघर कीर्तनघर बाथौ थानसालि रुपामनि बाथौ थानसालि ब्रह्म मन्दिर बेफोरबायदियाव बोसोरफ्रोमबो जों धोरोमारि थानसालिफोरनि जिखिनि राङारि अनसुंथाइ बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबोबाय थादों। नैबे 18थानि गेजेरावबो बांसिन बाथौ थानसालि दङबाबो नामघर एबा कीर्तनघराबो दंदेरो आरो बेखौ लुफुंनायाव गोबां हेफाजाब जागोन नामा? सरासनस्रायै मानसिनि जिखिनि साननाय हनाय जिखिनि लुबैनाय बेथ' मालाबाबो जोबनो थाङा। 2 लाख राङा बाथौ थानसालि मोनसे लुफुंनायनि थाखाय थोजासे रां नङा। अब्लाबो बिथांमोननि समाजजों लोगोसे जों सरकाराबो दि बिथांमोननि थांखि आरो नोजोर धोरोमारि फोसाबनाय बिथिं फारसे धोरोमारि सांग्रांथि खालामनायाव बिथांमोनजों जों 2 लाख रां होनानै बेखौ अनसुंथाइ महरै बा एसे हेफाजाब होनाय जागोन होननानै आं सानो। गासिबो जोबजोबाबाबो नाथाय आंखालथिया जोंनि गामियारि ओनसोलनि जिखिनि बाथौ थानसालिफोर बे बाथौ थानसालिया एसेबां गुबुनारिफोरनिख्रुइ बा गिदिर गुवार जों लुवा। दा बिदि हिसाबै आं थोजासे नंस्लाबाबो खिन्थु जेसेबांखिनि नांगौ बेखिनिखौ जागोन होननानै आं सानना लायो आरो। बिटिआर सरकार प्रमद बर दैदेननाय बिटिआर सरकारा नोंथांमोननि मन्दिर डेभेलपमेन्टनि थाखाय 2 लाख रांनि चेक होफैबाय मन्टु बर'आ फैनानै मा फोरमायगोन माबायदि गोजोननाय मोनदों? जोङो दिनै बे जोंनि चौधुरीपारा गामिनि गासै महिला बा अलंबार आर'ज हान्जानि आइजोफोरा ओरैबायदि गोजोननाय थाबाय फिसानि थाखाय जाहाथे उनाव बेफोरबायदिनो देरगानो हायोबा जौगालांनो हायोबा नाथाय जोंनोनो नांफिनगोन बेनि थाखाय आं बारा बुंनोबो रोङा नालाय आं बेखिनिखौनो होनानै दोननाय जाबाय। चौधुरीपारा अलंबार बाथौ मन्दिरनि जा अनसुंथाइ होबाय जोंनिनो कक्लाबारि 22 नं समस्तिनि MLA मन्टु सारा होनानै जोंनि बे बाथौसालिखौ लुफुंनायनि थाखाय जोंखौ गोजोननाय होबाय आरो जों साबायखर बावो बिथांमोना जाहाथे अरायसम गोजोनै थांना थायो बिथांमोननि साननाया अरायसम जाफुंसारो आरो अरायसम दावगालांनो हायो। बिथांमोननि जा राजखान्थियारि गेलेनाय बेफोरो अरायसम जाफुंसार जानानै आसाम हादोर एबा भारत हादोराव जौगालु हाबाफारिखौ मावफुंनानै गोहो बोलो जाफुंगोन होननानै जों गासैबो जोंनि दिनै बे चौधुरीपारा गामिनि अलंबार आर'ज हान्जानि बाथौसा सिबिसालिफोरा जों बाख्नायथावनाय जाबाय आरो बिथांमोननि जों साबायखर बावबाय। दिनै आंनि बुंनांगौआ सोरांनि बिथांखिनि गेजेरजों 2 लाख अनसुंथाइ होदों जिहेतु बाथौ मन्दिर लुफुंनो थाखाय मा फोरमायगोन? गोजोननाय थाबाय बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारनिफ्राय जा जोंनि 22 नं कक्लाबारि समस्तिनि MCLA मानाव गेदेर मन्टु बर' सारा जोंनो दिनै बे आलारि सोरां जे बिथांखि बे बिथांखिनि गेजेरजों जोंनि बे चौधुरीपारा
अलंबार बाथौ मन्दिरनि मुङै जे 2 लाख रांनि चेक होदों बेनि थाखाय आं बिटिआर सरकार लोगोसे प्रमद बर' सार बिथांखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। इयुनावबो बिथांमोना जोंनि बे बिटिआर हालामाव बा जोंनि बिटिआरनि जौगाथायनि थाखाय खामानि मावगोन बेखौ आसा खालामनानै आं बिटिआर सरकारखौ आं गोसो गोरबोजों साबायखर बावहरनाय जाबाय। बाथौ थानसालि लुफुंनायाव हेफाजाब जागोन होनना फोरमायो नामा 2 लाख राङा? बेथ' 2 लाखजोंथ' जायखिजाया मोनसे मन्दिरखौ लुफुंजोबनो हाया। अब्लाबो जोंनि थाखाय चौधुरीपारा अलंबार जिथुनिखि बाथौ मन्दिर बे मन्दिरनि थाखाय जों खावसेब्लाबो जों बे 2 लाख रांजों जों लुफुंनो हागोन। बेखिनिखौनो बुंनानै आं बिटिआर सरकारनि CM सार प्रमद बर' सार बिथांखौ आंनि